हंगरखौ जाबाय थायो बे बिथिङाव मा फोरमायो? गुबै बाथ्राया जादों थांनाय 17 बोसोराव जा बिपिएफ सरकार बे बिपिएफ सरकारा जोंनि गेजेराव जा जंगल राज खालामदों आं मोनसे बाथ्राखौ स्पष्ट होनो नागिरदों हाग्रामानि दैदेननायाव दिनै जे देरहासार बिथांमोना हाग्रा दाननानै साहा बागान बानायदों हाग्रामानि दैदेननायावनो आब' प्रमिलाया दिनै हाग्रा दाननानै साहा बागान बानायदों हाग्रामानि दैदेननायावनो जोंना एक्स मिनिस्टार रिहन दैमारि बिथाङा साहा बागान बानायदों अर्थात बिपिएफनि दैदेननायाव 10,000 हेक्टर हाग्राखौ सिफायनानै जोंनियावहाय साहा बागान गायनायनि प्रमान दङ थामहिनबा हाग्रायाव थानाय जिब जुनारा हाग्राखौ दाननायनि थाखाय आरो बै हाग्रायाव मानसिफोराव हाबनायनि थाखाय बिपिएफ सरकारा गावसिनि पलिटिकल स्वार्थनि थाखाय मानसिफोरखौ हाग्रा दाननानै जेरै थानो खाबु होदों बेखौ होबथानो हायैयावनो बा हाग्रा बंग्राया जोबस्रांनायनि जाहोनावनो दिनै मेन इलेफेन्टनि कनफ्लिक्टआ बारा जानानै फैगासिनो दङ अब्लाबो जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय देग्लायनि दिनाव 121 किल'मिटार सलार फेन्सिं होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ जोङो मोननै सेक्सनाव मावदों अदालगुरि आरो चिराङाव दा मावगासिनो दङ बाक्सायाव मोनसे ग्रुपनो हगारनानै होदों बिथांमोना माबा मोनसे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय लेट जादों नामा बेखौ आं बुंनो हाला किन्तु 121 किल'मिटार जि जायगायावहाय भेरि इम्पर्टेन्ट इलेफेन्ट करिडर बे इलेफेन्ट करिडराव थानाय न'खरफ्रा दिनै मैदेरजों हिस्ट्रिक मोनसे एचिभमेन्ट बेयो बिटिआर सरकारावहाय 17 बोसोर बिथांमोना हाग्रा दानदों किन्तु मेन इलेफेन्ट कनफ्लिक्टखौ जानगार होनो थाखाय सुबुंनि जिउ आरो सम्पतिखौ बासायनो थाखाय बिपिएफ सरकारा किन्तु खामानि मावाखैमोन खालि बावैसो मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोङो सरकारनि साफ्रोमबो सोद्रोमा जायफोर थांदों साफ्रोमबो होनबा गोरोन्थि जागोन जाय थांदों सोद्रोमा इनक्लुडिं आंबो दङ बेवहाय जोङो सावरायहैदों हम डिपार्टमेन्टनि नेहाथारिजों बिथांजों जोङो स्पेसियेलि इमप्लिमेन्टेसन इस्युखौ लानानै सावरायनाय जादों आरो बे इमप्लिमेन्टेसन इस्युआ जोंनिया माखासेया खोब स्पिडआव जाखांलांबाय माखासेया टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय स्ल' जादों बेखौ बिथाङा फोरमायदों आरो जेनेरेलि थामथि बर' एकर्डआ एनडिपिफोरजोंनो सुक्ति मेइनलि जानाय हिसाबै एनडिपिफोरनि समस्याया दासिमबो समाधान जायाखै होननानै जों सावरायनाय जादों आरो बेवहाय जोङो केसखौ लानानै सावरायदों गासै जोंनाव केस दङ केस उइथड्र जानायनि थाखाय जोङो अलरेडि जमा होजोब्बाय आरो बेखौ नायबिजिरगासिनो दङ नायबिजिरनाया जोबोब्ला एसपि अफिससिम मोनसे अर्डार फैसिगोन एसपिफोरनो ओमफ्राय डिसिनि थ्रुयैदि माबोरै बे केसखौ उइथड्र खालामनांगौ बेखौ थांनाय 260निख्रुइबो बांसिन केसफोरखौ उइथड्र खालामनाय जाबाय बेफोरबायदिनो बेखौ नेक्स्ट स्टेपखौ खालामनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो लोगोसे जेलाव थानाय जाय कनभिक्टेड एन्ड आनकनभिक्टेड बेफोरखौ लानानैबो जोङो सावरायदों जायफ्रा कनभिक्सन जाखाबाय बेनि सिस्टेमाथ' एसे सिस्टेमेटिकेलि थांसिगोन किन्तु जायफ्रा कनभिक्टेड जायाखै बा कनभिक्टेड जानायजोंबो लोगोसे बाखि जाखिजा जोंनि इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां बाथ्राफोर दङ एक्स ग्रेसिया होबावनांगौ दं जोंहा प्लास जोंनियाव मा होनो रिहेबिलिटेसन पेकेजआ दाबो जोबाखै बेफोरखौ फोजोबनो थाखाय फैगौ जानुवारि दाननि 9 तारिखआव मस्ट प्रबेबलि डेटआ फिक्स जायाखै इन बिटुइन 9 and 12 नि गेजेराव जोंनाव मोनसे हम मिनिस्ट्रिजों मिटिं दंबावो बेवहायनो जोङो कमप्लिटलि सावरायनानै फोजोबनायनि मोनसे स्पिड मावनायनि हाबाफारिखौ जोङो लानो नागिरदों बेफोरखौ लानानै जों सावरायनाय जादोंमोन।